बेसेबांसो गोजान दंबावो? दंबावो आधा घन्टासो दङ। माथो गोजान साबानो? औ गोजानानो जायो। नोंसोरनि गामिखौ मा नाम होनना बुंदोंमोनलाय? आं माबा बावगारबाय थायो। ओरैनोथ' जोंफोर गामिनि मुंखौ गुदुं माखा होनो र', नाथाय लिरनायाव बिलाइफारा लिरो आरो। गुदुं माखा होनो आरो न'? मानो गुदुं माखा नोंसोर गामिनि मुङा? मायबा जाहोन दङ नामा? जाहोना जाबाय सिगां जोंफोर गामिनि मानसिफोरा गुदुं गुदुं गोजामोनलाय, बेनिखायनो गुदुं नाम दोनजादोंमोन। दालाय माथो रावबो गुदुङानो गैला, गुसु गुसु थान्दा थान्दा गोजासो। दा आरो गुसु जाजोब्बाय नामा नोंसोर गामिनि मानसिफोरा? औ। Menekla ogadileke tereng teng tereng teng teng o menekla o sona koleke terang tang terang tang tang. मोनसाबबाय दे न'? औ आयै मोनबायानो दे। आरोथ' गोबां बुरजा बिफां दंबावो, बेसेबा मोनबावगागोन? लाबो आं जावनि एबारो। नाङा आं जावगोन। सिगांलाय माथो बेसेबा गाज्रि मोनखायोमोन जावनो होबा, दा एसेबां मोजां मोनग्रा जाबायना नोङो? औ आयै, आङो सिगां न'आव थानायाव एसे बेलेगमोन मानसिया, दा बिसोरनि न'आव थानायनिफ्राय आङो गोबां सोलायलांबाय आयै। दे मोजाङानो दे बिदिबालाय। सिगांलाय बेसेबा बादुलि खामोन नोङो। औ आयै, बादुलियालाय बादुलिमोन आङो, खामानिखौनो मावथारामोन। नंगौ दे। ओमफ्राय आं माथोलाय नोंखौ खिरखासो लाबोनो होदोंमोन, मा सान्द्रिसो लाबोखो नोंलाय थास' बेदर दोननो? माबा आयै, खिरखायाव माबा दोनदोंमोनलै, बेनिखायनोथ' लाबासै आङो। नों होनबा आंखौ जावनोबो होलाबा आङो न'आव थांसै दे। आइ सनाथिजों एसे खामानि मावफाहैनि। नाङा र' थांथ'नाङा, आं हारसिं लाजियो मालाय गामियाव। बेखौसो माखौबा लाजिनांगौ दे, जोंफोरखौलाय सिनाय हाजोबखाबाय। थेवब्लाबो लाजियोलै आं आयै। दे जाव दे, नेगोन दे होमबालाय। थास' जावग्राया मोनदोंना मोनाखै थास' बेदर? मोनदों, मानो मोना जानो? नंमारगौथ' मोनबायानो माथो। मोनबायथ' र'। रोंगौलै नोंबो। औ, सनाथि आगैजों थाफा थाफा रोंग्रा जाबाय, नङाबा सिगां जेबो रोङामोन। नोंगौहाय बेखौनोबो सिगां जेबो रोंखायामोन, दासो रोंग्रा जाबाय। सिगांलाय माथो रोङामोन, ना खामानिखौनो मावामोन, बादुलिमोन नामा? औ, थिगखौनो हमना मोनदों नोङो। नंगौना? औ, माबा सनाथि आगैया हारसिं संबाय थादो खोना न'? औ, हारसिं संगासिनो, हागौ दे बियो, जेबो मोना। औ, मालाय आगोलनिफ्रायनो हारसिं मावबाय थायोना, बेनिखायनो हायो, जेबो मोना। थौ सना, न' सिङाव जिरायहैनि। जागोन दे, बेयावनो जिरायथ'नि र'। बेयाव जिरायनानै आराम मोनदों माथो। नंगौ नामा? जोंहानियाव फैनानैलाय बोरै मोनखो सना? जोबोद मोजां मोनदों आङो नोंसानियाव फैनानै। नंमारगौ ना? औ, नंमारगौ, कसमसे, नोंनि कसम। एसे उदैखौ उखैनाय रखमसो मोनबायलै आङो। मानो? फुङाव मा जेबो जाबोना फैयासै नामा? अबाव जाबोनो हानो एसेबां फुङावनोलाय, रावबो सिखायनानै थाङा, 5टा बाजियावनो फैदों। दा आंहा जुदि बिमा बिफा थानाय मोनब्लालाय बेलेग बाथ्रामोन देनाय, ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना जाहोगौमोन। दा आरो दे जेबो नङा दे, थांनो लागायालाय थांखाबाय, दुखु जाना जेबो लाब गैया। औ, थेवब्लाबो गोसोखांबा दुखु मोनो आरोहाय। दुखुआलाय आंबो मोनो, मोनि नङा। आंखौबो जोंहा आइ आफाया बेसेबा अनखायोमोन। आइखौसो बेसेबा गोसोखांबाय थायो आंबो। जोंहा आइया थाख्लिख्लि थख्लिख्लिमोनलै। आं बायसिनोमोन, आंखौ नायब्ला आइखौ नायाबाबो जायो। होमबा आंनि थाखाय साहा कापसे फुदुंना लाबोनाय, आरो आटा मैदा लाबोनाय दङबा थां एसे मालपुवाफोर पक'रिफोर सावबानो जाबाय। हागोन ना हाया, ना हानाय नङा? हागोन दे, मानो हायासै। र' होमबा जिरायथ'। दे थां, गोथावै बनायदे खिन्थु। जागोन दे जागोन। बेगफोरखौबो दोनहैखानोसै होमबा। थां, दोनै थां।
이 부구바 माथो सना रांखावरिया फैनाय लोगो लोगो खामानि थिनबायलै बिबो फिसा फिनला खामानि नङा साहा फुदुंनाय मालपुवा बनायनाय पकरि बनायनाय हे इसोर गसाय दानियाबा सानफ्रोमबो गोथाव गोथाव मेथाइ आखाइ मोनजाबाय थासिगोन न'फोराबो माथो फाक्कानि गोजालै बेफोर न' हा बारि गासैबो आंनि गोजा आंनि नाम खालायजोबनानै लाजोबगोन आङो बे थाख्लाखौ फोथायनो हाया अबावबा हिनजाव आरो फिसाजोखौ लाबफैना दोनफैबावगोनलै सोर बेबायदिबाथ' अयनायद्राय जागोनलै आं लाबोनो होथारा आरे जुदि लाबोयोबो न गासैखौबो ओंखामाव बिस लागायनानै अख्लायजोबगोन रखरा आङो मार खालामनो हाखागौ आङो रांखावरि आंनिया खारस'नहैनायखौ माथो आफानो खिन्थायाखैलै बापरे बाप एसेबां गिदिर काहिनि खिन्थानांगौ आफानो फनखौनो खेबसे बुहरनि र' रिसिभ खालायगोन ना खालाया आफाया नांदों र' हेलौ आफा मा खालायदों मा खौरां मोजाङै दङ ना गैया ओंखाम जाबायना जायाखै खिबायना खियाखै दुगैबायना दुगैयाखै आयौ आंनि फिसा दङ दे फिसा मोजाङैनो दङ ओंखामबो जाबाय खिबायबो दुगैबायबो दे फिसा नंगौ नामा मा ओंख्रि जानाय आफा ओंख्रिया जाबाय दालि ओमफ्राय लेस्रा एवनायमोन ओमफ्राय आफा मोनसे हांगामा जाबायना फिसा मा हांगामालै आफा मा गेदेर हांगामायानो जाबाय रांखावरि आनैया बै हिनजाव गोनां हौवा टाक्लाजोंनो थांबाय खारस'नहैबाय मायो पितासि हा रांखावरि आनै खारस'नहैबायहाय भगबान बै हिनजाव गोनां हौवाजोंनो खारस'नहैमारबाय होनबा खोमा सोमा बुसिगोनबा आं बेखौ मालाबा नुबा तेरेगि मानो थांनांगौ बियो एसेबां बादा होदोंमोन आङो इस औलै आफा आयाबो कतक बुजायो आंबो कतक बुजायो जेबो बाथ्राखौनो मानिया औलै गोबोरखि दङ बिनि खर' माथायाव मेलेम गैया दे होनबा फिसा दोनथ' आं खामानियाव थांसै डिउटियाव दे होनबा आफा अके बाय बाय टाटा खालायबावनो मानसिफोरजोंबो टुनटुलुनो आगारहैनि र' ला चुनना अब मैं जबान हो गई आंनि रं नाम्बाराबो माथो दिनै आंखौ फन सन खालायाखैलै मा बिबो हिनजावफोरसो लाबोबायना नायनो दासो एसे हामबाय दे खिबौआ ग्रेबनो जना लाबाय दे बेसांथ' न' सिङावनो थाबाय थानोलै बरिंनो मबाइल नायनोबो रिसार्जआ दिनै जोबना होबाय रखरा दै बेसेबां गाबनोसो लुगैदों आंखौ बेसेबा बे दुखु आंहा जायखौ मोजां मोनदोंमोन गोसो गोरबोजों बेनो आंखौ बुजियासै आंनि साननायफोरा
दान्नाफोरखौ सिबसो दानना दोनदोंलै बेफोरबायदि जेर भिखारि मोनजारोङिफोरा सामथाइ फिथाइ बिफांखौनो बेफोरबायदि दाननानै फोरानना दोनदोंलै बिबारि मोनाथ' दोनाखै बिसोरनो दोनदों आंनिबा नङाबा जों गामि गुदुं माखा बिलाइ भारायावलाय सोर बिसोर बायदि भिखारि दंबावसै बिसोरसो केरासिन नागिरहैनि र' बै सामथाइ फिथाइ दानना दोननायफोरखौ गासैखौबो आङो अरलाबायना होजोबगोन दासो गोजोननाय मोनबाय एसे गोसोखौ बिबारिमोननि मोजांखौ बिबारिमोननि खुसिखौ नायनो हाया आं एसेबो बालनि नारा रखमनो हाना दोनदोंना सामथाइ फिथाइ बिफांफोरखौ लाजिया मालायनि बेफोरबायदि सामथाइ फिथाइ रज'नायखौ बेफोरबायदि दानना दोननो जे नोंमा नोम्फानियाव सोंनानै बेफोरबायदि नोंसोरो दानना दोनदों हा रिलेक्स लाफाथि रिलेक्स दाबो जेबो नङा दे अर लागायना होजोबबानो गासैबो थिग जाजोबगोन बिबारिमोननिया बन गैया जादों खोमा बन गैया बन गैयैखाय मालायनि सामथाइ फिथाइ रज'नायखौ बिदि दानना दोनदों लाजि गैयैफोरा सिखावफोरा भिखारिफोरा आंबो नायनि नोंसोरो बोरै लांनो हायो